खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTR सरकार आरो सान्थि हान्जानि गेजेराव 133थि सिजननि डिउरान्ड कापखौ माबोरै खुंफुंगोन बेनि सायाव गोनांथारै सावरायदों। फुटबल गेलेमुखौ मोजां मोनग्रा BTRनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थांनाय बोसोराव 132थि डिउरान्ड काप जोलुर बादायलायनायखौ गाजा गोमजायै खुंनाय बादियै देग्लायबो 133थि डिउरान्ड कापखौ गोजोननि नोगोर क'क्राझाराव खुंफुंनो थाखाय BTR गभर्नमेन्ट आरो सान्थि हान्जानि गेजेराव सावरायलायदों। समाजारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया रङियायाव भारतारि रौनिया हान्जानि डिउरान्ड काप खुंफुं आफाद DCOCनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे मेलाव BTR CM प्रमद बर' सारआ बाहागो लादोंमोन आरो गोजोननि नोगोर क'क्राझाराव जानो गोनां 133थि डिउरान्ड कापनि थियारिफोरनि सोमोन्दै गोथौवै सावरायलायदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ कंग्रेसआ मोनथाम गोदान दायनिगिरि आयेनफोरखौ हेंथा होदों। थांनाय समबार 1 जुलाइआव गासै हादराव मोनथाम गोदान दायनिगिरि आयेन फोसावदों। भारतारि नेमखान्थिनि जायगायाव मोनथाम गोदान आयेन इन्डियान जास्टिस कड, इन्डियान सिभिल प्रटेक्शन कड आरो इन्डियान एभिडेन्स एक्टआ सोलिबाय। बेराफारसे गोदान आयेन फोसावनायखौ लानानै बेरेखा दोलोआ हेंथा होदों। कंग्रेस MP मनीष तिवारीआ टुइट खालामनानै बे मोनथाम आयेनफोरखौ थाबैनो होबथाफिननो दाबि दैखांदों। बेनि हेंथायै बिथाङा लक सभायाव नटिस फोसावदों। बेनि सोमोन्दै बिथाङा बुंदों दि बे आयेनफोरनि गेजेरजों पुलिसआ टेस्टखौ दैदेननो थांगासिनो दङ। गोदान क्रिमिनेल आयेना भारतखौ वेलफेयार स्टेटनिफ्राय पुलिस स्टेटआव लाखिगोन। रिपर्टनि बायदियैब्ला बिथाङा बुंबावदों दि संसदआव बे आयेनफोरनि सायाव सावरायफिननांगौ आरो बेनि उनावसो थांखि लानाय जागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ दिनैनिफ्राय जानो गोनां HS लेभेलनि आनजादखौ दोनथ'बाय। AHSECआ 3 जुलाइ 2024 निफ्राय जानो गोनां HS थाखोनि आनजाद एप्रिल-मे 2024 नि स्टेट अपेन स्कुल आनजादखौ दोनथ'बाय। बे थिरांथाया दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै फैदों, मानोना रायजोनि बांसिन दैमाफोरा खैफोदनि थाखोनि गोजौआव बोहैगासिनो दं। SHSECआ आनजाद मिरु महरै सायख'जानाय गासैबो फसंथानफोरखौ सोलोंसाफोरनि दोनथ'नायनि सोमोन्दै फोरमायनो खावलायदों। दै बानाया खमायब्ला मोनसे गोदान आनजादनि समफारिखौ फोरमायनाय जागोन होननानै खौरां मोन्नाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ रायजोआव बांसिनै जेथो गोनां दैबानानि थासारि। मोन 19 जिल्लाफोरनि 6 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। रायजोआव सोलायनो रोङै दैबानानि थासारि। माजुलि आरो डिब्रुगड़जों लोगोसे गोबां जिल्लाफोराव दैबानानि थासारिया गोख्रैयै जेथोगोनां जाबाय। आसाम सरकारनि रायजोआरि खैफोद खमायनाय बिबानगिरिफोरजों फोसावजानाय खारिथिनि बायदिब्ला 1 जुलाइसिम रायजोनि गासै 19 जिल्लाफोरा दैबानाजों साग्लोबजानानै दं। बे 19 जिल्लाफोरनि गासै 1275 गामिफोराव 6,44,128 सुबुंफोरखौ लोमसावदों। बेनि अनगायैबो 26,159.18 हेक्टर आबादारि हाया दैबानाजों गोहोम गोग्लैदों। खारि बायदियैब्ला दासिम गासै 72 रिलिफ केम्प फसंथान जादों। दासिम सा 8,142 दैबानाजों खहा जानांनायफोरा बे रैखाथि बादाफोराव आश्रय लाबाय। सरखारि खारि बायदिब्ला दैबानाजों दासिम सा 35 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम राइफल्सआ अरुणाचलाव दैबानानिफ्राय रैखा खालामनो अपारेशन सेभियार जागायदों। अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव दैबानानि फिननाय महरै आसाम राइफल्सआ रायजोनि दैबानाजों खहा जानाय गामिफोराव थाबथानानै थानाय नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो थाखाय अपारेशन सेभियार जागायदों। रिपर्टनि बायदियैब्ला बिजयपुर, धरमपुर, मदय, सुस्तिपुर, हांटिमारा बिल आरो सौखमजों लोगोसे गोबां गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय सा 500 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों। आसाम राइफल्सनि रौनियाफोरा हरखाब रेशन, जाग्रा आदार आरो मुलि राननो थाखाय नोगोरारि बिबानफोरजों हेफाजाब होनानै थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दङ।
भारतारि बोथोर बिगियान बिफान (IMD) फैगौ साननैनि गेजेराव अरुणाचल प्रदेशआव जोबोद रोजा अखा हागोननि इयुन रादाब होदों, जायजों थासारिया आरोबाव गोख्रोंसिन जागोन। नेक्स्ट आपडेटआव दङ मिज'रामाव हा गिसिखानायनि जाहोनाव 3 सुबुंनि नखरखौ बुथारदों। मिज'रामाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। मंगलबारनि फुंआव आइजलनि जेमाबावक ओनसोलाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानायनि जाहोनाव सासे 4 बोसोरनि गथ'जों लोगोसे 3 सुबुंनि नखरा जिउ गोमायो। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ 32 बोसोर बैसोनि इसाक झांथे आरो बिथांनि बिसि 25 बोसोर बैसोनि लाल रिंथारी आरो बिसोरनि 4 बोसोर खावसे बैसोनि फिसाजो आबिगेल लाल सनहिमी होनना खौरां मोन्नाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ हिमन्त बिश्व शर्माया गलाघाटनि दै बानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंदों, काजिरङानि थासारिखौबो नायबिजिरदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव गलाघाट जिल्लानि बकाखातनि दै बानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंदोंमोन आरो काजिरङा हायुङारि पार्कनि थासारिखौ नायबिजिरदोंमोन। गिबि मन्थ्रिनि दावबायनायनि थांखिया खहानि बिबांखौ बिजिरनाय आरो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनि थाखाय गोनांथार रैखाथि राहाफोर थानायखौ थि खालामनाय। गावनि दावबायनाय समाव शर्माया दैबानाजों गोहोम गोग्लैजानाय सुबुंफोरनो बांसिनै जाथावना हेफाजाब होनो थाखाय रायजो सरकारनि रादायनि सायाव गोसो होदोंमोन। बिसोरो ओनसोलारि थागिरिफोर आरो मावख'गिरिफोरजों रायज्लायो, दैबानानि गोहोमखौ बाङाइ खालामनो आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ फिन थांना थाफिननो थाखाय गावसोरनि नाजानायाव अरायसम हेफाजाब होनो खोथा होदों। बेनि अनगायैबो गलाघाटआव खहा जानायखौ नायबिजिरनानै गिबि मन्थ्रिया काजिरङा हायुङारि पार्कआव दैबानानि थासारिखौबो बिजिरदोंमोन। खुंथायआ पार्कनि सिङाव हाग्रानि जिब-जुनारफोरजों लोगोसे गोहोम गोग्लैजानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो आरो आश्रय होनो थाखाय खामानि मावगासिनो दं होनना बुंदों बिथां शर्मा सारा। नेक्स्ट आपडेटआव दङ शिबसागरनि गोबां ओनसोलाव दैबानाया खहा खालामदों, MLA गगैआ रैखाथि खामानिखौ जागायदों। ब्रह्मपुत्र, दिसां, दिखाव दैमाफोरनि दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव शिबसागराव होबथानाया गिख्रंथाव महर लादों। MLA अखिल गगैआ मंगलबारखालि भाटिबिन गामिनि दै बानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैदोंमोन। भाटिबिन, बलियाघाट, शले गामिजों लोगोसे गोबां गामिफोरा दिखावनि दैबानायाव लोमसावजादों। गुबैयै भाटिबान गामियाव मानसिफोरनि न' सिङाव दैनि आंखालखौ लानानै सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजियो। बे समावनो शिबसागर बियाबनि MLA अखिल गगैआ खैफोदनि बे समाव दै बानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि खाथियाव सौहैयो आरो थासारिनि खौरां लायो। MLA गगैआ इटानगरनिफ्राय SDRF आरो NDRF हानजाफोरजों लोगोसे रैखाथि हाबाफारियाव दङ। फुंनिफ्रायनो MLAआ दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव सौहैदों आरो मददनि आखाय फोलावदों। नेक्स्ट आपडेटआव दङ EM श्री दावबैसा बर'आ हारिमुआरि जौसां बेखेवदों। मैया मंगलबाराव हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि थांखिजों मानगोनां EM श्री दावबैसा बर'आ SDOP-नि रांखान्थियारि बोसोर 2023 निफ्राय 24 नि थाखाय आरिमु आरो हारिमुआरि आयदा बिफाननि सिङाव थानाय बारेंगाबारि गामियाव मोनसे हारिमुआरि जौसां बेखेवो। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना बिथाङा बुंदों, बे हाबाफारिया नोगोरारिफोरनि थाखाय ओनसोलारि आरिमु आरो हारिमुआरि हाबाफारिफोरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे जौसां होनायाव मदद होगोन। रोजाबगिरिफोरनो गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु होगोन आरो सुबुं समाजनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे फालिथायाव गोबां गेदेमा सुबुंफोर आरो जायगानि नोगोरारिफोर दंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ उत्तर प्रदेशनि हाथरसआव सत्संगनि समाव खारखुमानायाव खमैबो 116 सुबुंनि जिउ खहा। गिबि मन्थ्रि योगीआ खहा जानांनाय नखरफोरखौ लोगो हमगोन। मंगलबारखालि उत्तर प्रदेशनि हाथरसआव मोनसे धोरोमारि जथुमनि समाव खारखुमानायाव खमैबो 116 सुबुंफोर, बांसिनानो आइजोफोर थैदोंमोन। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बे दुखुनांथाव जाथायाव दुखु फोरमायदों। हाथरसनि जिल्ला मेजिस्ट्रेट आशीष कुमारआ मिथिहोयो दि बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि कमिटि दानाय जादों। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ फोसावदोंमोन दि बिथाङा बुधबाराव हाथरसआव थांनानै थासारिनि खौरां लागोन। गिबि मन्थ्रिया जोखोम जानायफोरखौबो लोगो हमनो हागौ होनना खौरां मोन्नाय जादों।
बेनि आबुं आपडेटआ नेक्स्ट भिडिअ'आव फैबावगोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो अन्नानै भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइकबो खालामनानै होदो।